जे जागाव दारा करे हिनी दाना खामानि एबा बाय करे हिनी बाय खामानि निनि फैमिली नि दुख कष्ट नि कक से सानानि अधिकारिया के बा नगर फाइटा আর নকনি তামল আর নক টং টং খুবা সরকারের থেকে তীব্রমাথা কথা বলছে না অনুপ্রবেশকারীদের বিরুদ্ধে কি পদক্ষেপ সরকার নিয়েছে সেই সমস্ত বিষয় নিয়ে রাজ্যের মানুষ জানতে চায় লামছগো টিক্রেন টিভি সারা নাই টং নারং নরক থামনেলে নুগি সাইমান kana ang bokongno sanani thangi dong norok video no bujiawi norok comment takhai video no pairi naimani pore norok comment klaidi naidi prothom अधिवेशन SIR एबा तिप्रासाया कोड एबा इलीगल इमिग्रेंट नि कखनो साना निफानो जे जों सानसि जागलिया नरा गनसुक माना कयेक दिन सिगां जोंनि सार डेभिड मुरा सिंह जोंनि दिल्लीबो 25,000 किलोमीटर हिमै थां गान्धीजीनि सैफानो गोबां हिमै थाङै सिबो आजागाबो कुनु रेसपेक्ट रिजागिया एबा ओगो थांसगयै दिल्लीयाव थांसगैसिनसे बंनि जे कुनु हिमथाय जाथाय आबो हायरो एलियंस खायजागियाव एबा स्क्रिन बुब्रक थेफराने पारमिशन मायां माने आबो दनरक बगै थांया कोना किन्तु जेटा दिल्ली गवर्नमेंट बाय जेटा त्रिपुरा गवर्नमेंट अबो तो एकैन आइफानो बंनि नाहार मुंबो आसेम न नायनोदि जों तिनि कायसा वानजक थांगे जों तिनि अबोनो जों सराय सरायके सैमानु सिनि कक सानानि जोंनो अधिकारिया सिनि सैनानिबो जोंनो अधिकारिया एबा बिधान सभा फानसे सानानि बागै तिब्रासाया कट बरक निजे सय रिजाक गसिजाक एबा त्रिपुराव इलीगल इमिग्रेंट ओंगै तंमानि ककनो एबा SIR नि ककनो सानानि से अधिवेशन सानसियांगे तिब्रासारक तामनि बागै BJP बाय तंखा आबो कायसा क्वेश्चन दंगु नरक भिडिअ न बुजिया करि नरक कमेन्ट टाख्लायदि भिडिअ काम क्लिन नरक बुजिउ नागिरा आं ताम ककनो साना नाय जेता तिब्रासाना हामजागिया जेता तिब्रासानि बागै काहाम नाया जेता तिब्रासानो हामदु जाथु नाया जों बबाय तंना दिना रे नांग न नांगया जों बरक बाय तंहनि बरक सिनि बागै काहामसि नाया आंगे जों बरक बाय तामनि बागै तंथाय जों जे जागा दारा करे हिनि दारा खामानि जे जागा बाय करे हिनि बाय खामानि आनि नकनि दुख खस्थ न सानानि जों अधिकार मानिया आंगे जों तिनि आरो तामनि बागै तंनाय जों अरनो सराय सराय ओंगै थांगा जों सिगांगो बुसखांनि अधिवेशन सिनि रामचंद्र घाटनि सिनि MLA रनजित देब्रमाबो इलीगल इमिग्रेंट बागै इसिनो तुइ सानानि बागै आजागाबो ककति सामाबो आजागाबो मासाया ताबो फार्स्ट अधिवेशन चेंखा एबा अबनि परेबो तिनि इलीगल इमिग्रेंट बो तंगो SIR नि बागै एबा तिब्रासा हेकरनि बागै आबा हे कक सानानि बो तिनि सानानि सुजुग दिया सिनि तिब्रासा MLA तंगै तिब्रासा मन्त्री तंगै सिनि तामला बुंखा जों अबनो तिनि स्पष्ट भाबे सायमानानो मोजुंगु सिनि खागनां लोगरक जों जिनि बरक मन्त्री गरै तांग मन्त्री ओंखा MLA बांगिया MLA ओंखा गोबां मा MDC ओंखा किन्तु जों ताबो अधिवेशन सि सानानिबो जिनि बागै चान्स